खुलुमबाय गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि चेनेलाव हाबफैनायनि थाखाय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। दायो दिनै आङो राजखान्थिनि सायाव सावरायनो सानदों। बे चेनेलाव राजखान्थिखौ लानानै सावरायनाया दिनैनो गिबि खेब बा बेनो गिबि खेब आरोखि ना। आङो बे चेनेलनि गेजेरजों जोंनि मान होनो गोनां दैदेनगिरि बिस्वजित दैमारि सारखौसो साबायखर बावनो सानदों। बिथाङा जि सैथो खोथाखौ बुंदों बेखौ लानानै आङो बिथांनिसिम साबायखर बावनो सानदों आरो बे चेनेलनि गेजेरजों। दा जोंहा बिथाङाथ' सैथो खोथाखौ बुंदों। सैथो खोथाखौ बुंनायनि उनाव बिजिरनानै नायनांगौआ आरो बुजिनांगौआ जों गासै रायजो राजानि बिबान। गोबाङानो बिथाङा मा बुंदों बे भिडिअखौ नुवाखै जानो हागौ आरो नुदोंबाबो मोजाङै बुजियाखैबो जानो हागौ। बेनिखायनो आङो बे चेनेलनि गेजेरजों मोनसे भिडिअ एंगारनानै रायजो राजाफोरनो मिथिहोनो सानदों आरोखि ना। बिथाङा मा बुंदों बेखौ आं दसे सम खोनासंहोग्रोनोसै। মানুহে মোক ভুল বুজিব নালাগে। যদি বিজেপিৰ চৰকাৰ হয় সাপোজ তেওঁ বিপিএফ ইউপিপিএলৰ নিচিনা ইয়াতে নিজৰ যি ইচ্ছা সেইমতে কোনো কাম কৰিব নোৱাৰিব। যিকোনো কাম ক'ৰবাত যদি কমপ্লেইন আহে লগে লগে প্ৰধানমন্ত্ৰীলৈকে মেছেজটো যাব আৰু লগে লগে তাত চিটটো এক ৰাতিৰ ভিতৰতে হয়তো নাথাকিব আৰু চিপৰ সেইটো এটা, কাৰণ সেইটো এটা ৰাষ্ট্ৰীয় দল আৰু চেন্ট্ৰেলতো গভৰ্ণমেণ্ট আছে, ষ্টেটতো গভৰ্ণমেণ্ট আছে। গতিকে BTCৰ CM EM যোনেই নহওক কেলে তেওঁ কেতিয়াও ফাং ফুং কাম কৰিব নোৱাৰে। কিবা এটা কৰিলে লগে লগে তাৰ ওপৰৰ আছে, সেই লগে লগে হাইকমাণ্ডে একশ্যন ল'ব, তাৰ গাদীটোৱেই নাথাকিব। কিন্তু আমাৰ UPPL BPF হ'লে ইয়াতে হাইকমাণ্ড, ইয়াতে ফাইনেল, কিন্তু ৰাষ্ট্ৰীয় দল হিচাপে আমাৰ ইভেন ষ্টেটতে ফাইনেল নহয়। আজি যে আমি ইলেকশ্যন খেলিব বিচাৰিছোঁ এই সিদ্ধান্ত অকল ষ্টেটত নহয়, চেণ্ট্ৰেললৈকে এইটো কনচাৰ্ণ কৰিব লাগিব। তো ডিফাৰেঞ্চটো এইটো আৰু ইয়াত হ'লে অলপ নাকি ধৰা মানুহ থাকিব। खोनाबायना लोगोफोरा? बिथाङा थारखौनो बुंदों। बिथाङा बुंदों BTCआव जुदि बिजेपिनि सोरखार फैयोबा BPF UPPLआ जेरैबायदि गावसोरनि थांखिखौ गावसोरनो लायो बेबायदिहाय बिजेपिआ लानो हानाय नङा। आसामनि थांखिखौनो आसाम सोरखारा फाइनाल लानो हाया जायो। मिरु सोरखारासो लायो, दिल्ली सोरखारा, प्राइम मिनिस्टारा। बेयो मोजां खोथा। मानो होनोबा आसामाव बिजेपि सोरखार दंबाबो बेनि जौसिनाव आरो मिरु सोरखार दङ, जाय जौसिन बिनिसो गासिबो खोथा मथे सोलिगोन नङा होमबा? गोजौनिफ्रायसो सावरायनानै गासिबो थांखिया थि जागोन नङा होमबा? बेयो मोजां खोथा। नाथाय बिथांमोननि थाखाय बेयो मोजां खोथा। जोङो बर' रायजो राजानि थाखाय बियो मोजां खोथा नङाबो जानो हागौ। माबोरैहाय मोजां नङा होनोबा जोंनि थांखिया मामोन? जोङो 30, 35, 30, 35 बोसोरनिफ्राय जों मानि थाखाय सोमावसारनाय? आलादा बड'लेण्ड रायजो माने जोङो जाहाथे गावनो खुंनो हायो, थांखिफोरखौ जाहाथे जों गावनो लानो हायो। मोनसे स्ल'गान दंमोन नङा होमबा? रायजो राजाफ्रा गोसोआव दङ ना गैया बा नोंथांमोनहा खोनादोंना खोनायाखै? जोङो आसाम सरकारनि सिङाव थाया, आसाम सरकारजों जोङो खुंजाया, बेबायदि होननाय मोनसे स्ल'गान दङ बड'लेण्ड आन्दलनाव नङा होमबा? नंगौ खोथाया, जोङो आसाम सरकारजों खुंजाया, जोङो आलदायैनो जोंखौ खुंनो थाखायनो जोङो आलादा बड'लेण्डखौ सोमावसारबोदों, दाबि खालामबोदों 30-35 बोसोरनिफ्राय। बे हिसाबै जोङो BTC बिटिआर बेफोरखौबो मोनबोदों। गोबां रायजो राजाफ्रा, बर' रायजो राजाफ्रा खस्थ' खालामबोदों। हाग्रायाव थाग्राफ्रा हाथियार लानानै हाथियारजों सोमावसारबोदों आरो हाग्रायाव थांनानै जायफोर हाथियार लायाखै बै हाग्रा जिं जिं थानायफ्राबो हाथियार लाग्रानि सन्देहआव बा पुलिस मिलिटारिजों बायदिसिना जोङो हारा हास्ति खालामजाबोनो गोनां जादों, बुख्रुब सुख्रुब खालामजाबोनो गोनां जादों। जिनाहारि खालामजानायफोरखौथ' रावबो बावनानै थाङाखैखा। बे हाथियार लानायनि मोनसे जाहैलायबाय। आरो हाथियार लायालासे जायफोर रायजो राजा आरो दैदेनगिरिनि दैदेननायाव, जायफोर दैदेनगिरिफोरनि दैदेननायाव रायजो राजाफ्रा लामा सामा जथेनानै धरना होदों, बिथांमोननि खस्थ'आ मालाय एसेल'मोन नामा? बिथांमोनहाबो जोङो आलदायै खुंनो होननानैनो बिथांमोनहाबो जानाय लोंनाय बेफोरखौ बावगारनानै, बेफोरखौ गारनानै सान्दुं अखा बेफोरखौ नेवसिनानै न'खराव माबा मोनसे खामानि दङबा, दुब्लि फोथाराव माबा मोनसे खामानि दङबा, न'खराव सोरबा लोमजादोंबा बेफोरखौ दोनथ'नानैबाबो जोङो
ज'हाय आलादा बड'लेण्ड नांगौ होननानै सोमावसारनायाव ओंखारफादों। मानि थाखाय आलादा खुंथाय जोंनो आलदा नांगौ, जोङो आसाम सरकारजों आरो खुंजाया, जोङो आसाम सरकारनि सिङाव थाया, जोंनो खुंगोन, जोंनो सालायगोन बिदि होननानैहाय जोङो दाबि खालामबोदोंमोन गोदो गोदायनिफ्राय। दा जोंनि जि दाबिमोन, जोंनि जि हास्थायनाय, बेजों बिजेपिनिजों एकदमबारे उल्थाखौ जोङो नुबाय। माने बिस्वजित दैमारि सारा बेखौ रोखायै फुवारनानै होबाय आरोखि ना। बिथाङा गावनो रग'यै बुंबाय बिटिसिआव जुदि बिजेपिनि सोरखार फैयोबा UPPL BPFनि बायदि गावनो थांखि लानाय नङा, बा बिदि थांखि जों लानो हानाय नङा, आरो CM EMफोराबो फांफुं खालामनो हानाय नङा। प्राइम मिनिस्टारनाव कमप्लेनबो थांनो हागौ, जुदि कमप्लेन थाङोबाथाय सिटनि मासेया हरसेयावनो गोमानो हागौ। बेबायदि बेनि ओंथिया मा? गासैबो सालायगोन बै दिल्ली सोरखारा। मिथिबायना? दिल्ली सोरखारनि बायदिसो नैबे बिटिसिआवबो गासैबो जागोन आरोखि ना। खिन्थु जोंनि दाबियाथ' बिदि नङामोन। जोंथ' मिरु सरकाराथ' जागथाब आसाम सरकारनि सिङावबो थाया होननानै जोङो आलदायै दाबि खालामदोंमोन। अब्ला दा रायजो राजाफ्रानो बिजिरदो बिटिसिआव सोरनि सोरखार फैबा मोजां जागोन, सोरनि सोरखार फैयाबा मोजां जागोन, बेखौ रायजो राजाफ्रा जोंनो बिजिरदो, नोंथांमोनानो बिजिरदो। सैथो खोथायाथ' सैथो एकदम सैथो रग' नुजाखाबाय। मा जागोन उननि समाव बेखौ रग' रोखा नुजाखाबाय। बिजिरनाया नों आंजों गासैनिबो दायथ'सै आरो जोङो मिथिसेयावबो जुदि बिथांमोनखौनो सोरखार बानायनो लुबैयोबा, बिथांमोनखौनो जोङो बिटिसिआव लाबोनो लुबैयोबा लाबोनो हागोन। मिथिसेयावबो आरोखि ना। रावखौबो आङो बुङाखै कि उमुकनो भट दाहो, उमुकनो भट हो, उमुकखौ सापर्ट दाहो बिदि होननानै आङो रावखौबो बुंनो सानाखै। खिन्थु जोंनि साननायजों, जोंनि जि सिगांनिफ्रायनो जोंनि जि दाबि, जोंनि जि लुबैनाय, बेजों बिजेपिनिजों नैबे बेलायाव थारलायो आलदा, थारलायो उल्था। बेखौसो आङो नोंथांमोन रायजो राजानो बे चेनेलनि गेजेरजों मिथिहोदों आरोखि ना। सोरबाफोर मिथिखाबाय जानांगौ, सोरबाया मिथियाखै जानो हागौ, आरो सोरबाया मिथिदोंबाबो मोजाङै बुजियाखै जानो हागौ। बेखायनो आङो मोनसे भिडिअ लाबोनोसै, आरो बे भिडिअनि गेजेरजों आङो रायजो राजाफोरनो जि हायो एसे खोन्थानोसै बा मिथिहोनोसै होननानैसो आङो बे भिडिअखौ लाबोदों आरोखि ना। आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, आरो उननि समाव जोङो लोगो मोनबावगोन। जिहेतु चेनेला गोदान, बेनिखायनो नोंथांमोनहा गावगाबागाव साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे जाहाथे शेयारबो खालामनानै होयो, बेनि थाखाय आङो नोंथांमोनखौ खावलायगोन आरोखि ना। बे चेनेला रायजो राजाफोरनि थाखाय बा नोंथांमोननि थाखाय मदद गोनां जागोन होननानै आङो सिगांबो बुंखादोंमोन, आरो आङो बेखौनो गोसोआव लानानै खामानि मावलांनो आवगायदों। एसेनोसै, गोजोन्थों।